मैखुन मेलाया गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डनि गेजेराव जादों। दिनै जोङो बाहेरानि मैखुन लानानै बायनानै जायो जोङो। बाहेरानि मैखुनफ्रानो जोंनि हाथायफ्राव साग्लोबफैजोब्बाय। खिन्थु जों जे गावनो मैखुन दिहुननो हायो, मैखुनखौ जों गाव जानो थाखाय दिहुननो हायो आरो हाथायाव फाननो थाखाय दिहुननो हायो। गतिके दिनै जोङो जुदि थोजासे मैखुन दिहुननो हायोबा जोङो बायजोनि हाथायखौबो जोङो केपचार खालामनो हागोन आरो जोंनि जे बोसोरखिया आय जों बेखौ बांहोनो हागोन। जों रांखान्थि दिग-दिगे समाजखान्थि दिग-दिगे जोङो जौगालांनो मोनसे सुजुग मोनगोन। गतिके दिनै गसाइगावनि बे फोथाराव रोजा रोजा आइजोफोर नोंथांमोना नुदों, रोजा रोजा आइजोफ्रा दिनै फैदों। बिथांमोना गासिबो जोंनि बिटिआरनि मासरुम मिशन, बड'लेण्ड मासरुम मिशनजोंहाय लोब्बा थानाय आइजोफोर, बिथांमोना बेनिफिट मोननाय आइजोफोर। गतिके दिनै रोजा रोजा आइजोफ्रा दिनै जे बेयाव फैदों, बेनो प्रमान जे जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारा रायजोनि गेजेराव बिराद पपुलार। जों जेखि मेल मिटिं, जेखुनु इभेन्ट खुङा मानो रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों बाहागो लाफैयो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव मा मेसेज होगोन? मेसेजआ बेनो जे जोङो लाख कोटि महिला होननाय जे जोंहा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे प्रग्राम दङ। बेजों लोगोसे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप HSG-नि जे जों 75,000 रां होदों, बेजोंहाय जोङो लोब्बा लाखिनानै मासरुम मिशनानो जा, गड मिशनानो जा, गुबुन मिशनानो जा, जोङो लाख कोटि महिला बानायनायनि जे जों जे बाव बिथांखि लादों, साफ्रोमबो आइजोआनो जाहाथे लाख कोटि जानो हायो, बेनि थाखाय जों नाजादों। जाहाथे आइजोफ्रा बेफोर हाबाफारिफ्राव, बेफोर मिशनफ्राव बिथांमोना गोसो होनानै खामानि मावो। बेखौनो आं रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैयो।